Good morning, guys. Good morning. दिनै जोङो ब्रेड पहा जागोन ब्रेकफास्टआव मानो होनबा बे ब्रेडफोरखौ जों मालाबा जानो बानानै ओरैनो माने गारनानै दोनो ना अब्लानो एक्सपायरि डेटबो जोबो दा ब्रेडनि मोनसे माने गोदान रेसिपि आरो बे ब्रेडखौ माबायदि जों माने बानायनो हायो ब्रेडआ बे एक्सपायरि डेट थांनायनि सिगाङावनो बेखौ पहा बानायनानै जानो हायो आरो मोजां आरो बे इजि आरो बिराद बानायनायाव गोथावबो जायो गोथावबो जायो नर्मेल माने ब्रेड बाटारजों जानाय बायदि नङा आरो एसे बेलेग स्टाइलनि दा नोंथांमोनखौ देखायनो माबायदि बानायो बे ब्रेड पहाखौ बे ब्रेड पहा बानायनोबा जों नांगौ नैबे पियाज सामब्राम गोजा नैबे फान्थाव बिलाथि बे फिसा फिसा हाना लानांगौ आरो नैबे अपसनेल खायफा मानसिया मोजां मोनो नालाय एसे गोखा गोखा जायो नैबे मास्टार्ड सिड्स बा लाइनि बेगर आरो लाइना होनाय दंमोन नैबे बिदिनो एसे बेखौ होगोन आरो बेनो आरो मेन आइटेम सामब्राम गोजा बेनिफ्राय फान्थाव बिलाथि आरो बे बेसर आरो मा नांगौ आरो माबा जोंनि न'आवथ' गामिफ्रावथ' मोनखायोना बे नोरसिं बिलाइ एसे होबाथाय मोजां जायो आरो दैखाना बिलाइखौ बिदि फिसा फिसा हाना लानांगौ आरो बिदि स्कुवेर शेपाव आखाइजोंबो सेफाय जायो बेखौ आखाइजोंबो सेफायनो हायो थेवबाबो बिदिबा एसे नुनायाव मोजां जायो आरो बिदि दङ ना बेनिफ्राय जों लागोन आरो बारा लाया दाबो गोहै उन्दैना बेनिखाय दुखु मोननो हागौ बेनिखाय बेखिनिसो होगोन आरो बेनिफ्राय बारा होआ जि बुरजा मोनांगोन मोजां मोनो नोंसिनि बिलाइखौ बेखौ सोना लाबाय बेयाव दोनबाय ओमफ्राय दा जोंना नैबे ब्रेडआबो एसेबांखिनि नांगौ बे ब्रेडनि पहाखौ बानायनो बेबो जाबाय बेवहायना दा थावबो होजायो आरो नोंथांमोननि गोसो मथे जायखौ मोजां मोनो न'आव घि दंबा घि होजायो आरो बाटार दंबा बाटारबो होजायो आरो जोङो दिनै रिफाइन थावखौनो होनोसै एफा बुरजाबो होनाङा थावखौ एसे दा जोंनि थावा गुदुं जाबाय दा बेखौ होनोसै आरो बेहाय आरो दा नैबे थावाव बे नोरसिं बिलाइखौबो होनोसै जाबाय सामब्राम पियाज होनोसै नोरसिं बिलाइनि मोनामनायखौ मोनबानो जानो गोसो जायो आरो माने खोला भारतनि मानसिफ्रा सब बिसोरो ओंख्रिखौनो होयो जोबोद खोला भारतनिफ्राथ' सबावनो होखायो बिसोरो बिदि जाबाय थादों आरो पियाजआ फ्राय जाबाय थादों आद्रा थानाय ब्रेडखौ फ्रिजाव दोननोसै आरो दोनबाय सामब्राम गोजाया एसे फ्राय जाबाय दा नैबे फान्थाव बिलाइखौ होनोसै आरो दा जों बेहाय संख्रि होगोन आरो संख्रि होबा एसे थाब मोनगोन माबाया फान्थाव बिलाइखौ खनसेयावनो नांनायखौ होबानो जाबाय लोगोसे हालदै दा बेखौ बे फान्थाव बिलाथि आरो सामब्राम गोजाखौ गलि लांनायसिम बिदि फ्राय खालामनांगौ दा बेखौ जाबाय थानाय समाव नांगौ गाइखेरखौबो दहायथ' फुदुंखादों एसे गुदुं खालामसै आरो गुलै नांनानै नेटबो जाबायना फुङाव मर्निं वाक खालामनायनि उनावहाय होखायो बे समाव बेनिफ्राय मोना दिनै थाइजौबो जागोन थाइजौ लाबोना दोनखादों थाइजौ खाजि जागोन दिनै बोथोरनि फिथाइ ना जानांगौ आरो दा ब्रेडखौ होबाय आरो ब्रेडआ माहाय गोरा जागोन आरो फ्राय खालामनायनि उनाव बेसिम फ्राय खालामगोन आरो जों बेखौ गोजा जालांगोन बेवहाय जुदि सोरबा बे समावनो आरो खिखांनायनि सिगां जुदि सोरबा घि बा बाटार होनो नागिरोबा होजायो आरो होमबा टेस्ट फैगोन आरो स्मेला मोजां फैगोन आरो इजि आरो बे माबाया जानोबो गोथाव एसे बेलेग स्टाइलनि आरो
हाजोआव जुदि बेरायनो थाङो ट्रेकिंआव थाङोबा बेखौ जानो हागोन आरो बिराद इजि गोथावबो जायो गोथाव जागोन बादामबो भेजाल गैया ब्रेड लां टमाट' लां बेनिफ्राय आरो संख्रि आरो थाव माहाय लानानै बिदि खालामनानै जानो प्रब्लेम गैया हाबाथ' मोजाङानो बे बनास पइन्ट हायाबाबो बे जानो हायो आरो ट्रेकिंनि थाखाय बिराद मोजां जागोन नेक्स्ट टाइमनिफ्राय जोङो ब्रेडखौबो बानायनानै जागोन आरो ट्रेकिंआव नुबायना कालारा मोजां गोजा जाबाय बेखौ गथ'फोरा मोजां मोनगोन आरो गथ'फोर जायैनि उनाव गथ'फोर दङना ओरैनो ब्रेडफोरखौ जानो मोजां मोना बिदि बानायनानै नोंथांमोना जाहोबानो जायो टिफिनावबो होजायो टेस्टी नुदोंना ब्रेड पोहा बेनिफ्राय गाइखेर जोंनि ब्रेकफास्टआ रेडि जाबाय आरो बिदि नुदोंना माहाय बायजोआव बिदिनो र' लाइट थाबा मोजां नुगोन ना बिदि जादों बानलुबो होजायो दे आं फुङावहाय होआखै आरो सोरबाफोर फार्मार एक्सपार्ट दङबा बेखौ खोन्थाहरबानो जाबाय बे मा बुस्थु बे लाव ना वाटारमेलन लाव ना फर्मुला बुंबानो जाबाय बेखौ जों सिनाय मोनाखै थारमाने बे जादों जानाय फात्ता मोनाखै आरो अमानि दखान खुलिदोंमोन आं दाख्लै फन हरदोंमोन जेराव जों थाङो लायनो नाथाय बेनि सायाव गोजान जायोना आरो दाथ' जेनेबा खुलिबायनो लकडाउन सब खुलिनो हाबाय थेवबाबो आरो दा 10-15 तारिखनि गेजेरावसो जों थांगोन खोमा लायनो थेवबाबो दा खुलिनो हाबाबो एसे स्ट्रिक्ट जाना दङना सब लामा पुलिसफोरा दङ आरो गावनि सेफटिनि थाखायबो मोजां बाहेरायाव थाङालासिनो थानाया अमाथ' उनावबाबो मोनजागोन बिदिबासो मोजां मोनो आं बेबो फिसा फिसाबा एसे दिगदार जायो आं ओरैनो गाइखेरनि जि माखन थायोना बेखौ दोनदों आरो खि बानायनो नैबे गाइखेरखौबो गुदुं खालामबायना गुदुं खालामबाय दा बेखौबो दोनसिगोन खि बानायनाय बिदि जमा खालामगोन 15-20 डेजनि जमा जागोन बेखौनो खि बानायगोन आरो फ्रिजाव दोननानै बेखौ उनावहाय बानायजागोन आरो जोंनि थाइजौ खाजि जानो थाखाय थाइजौ Hello. Hands on them, please. अभी जरूरत नहीं मैडम अभी जरूरत पड़ेगा तो हम ऑर्डर कर देंगे अभी जरूरत नहीं जालांगुरिनिफ्राय फन फैदों ना फैदोंना गोदान स्टक थांबाय जादों आरो ना लाबो ना अर्डार होनानै जों खेब्रै खेबबासो होदोंमोन जे ओंखायनो फन हरबाय थायो नोंसोरो जाबायनो जों थाइजौ आलारिफोर सालायनिफ्रायनो फुदुं ओंखारदोंना जि गोदै गोदै बेनो लोगोफोर जोंनि थाइजौ खाजिया ini गोथाव र' आं टेस्ट खालामनो गैबार टेस्ट खालामबाय आं गासै जि मोजां ना गोदैबो नङा गोखैबो नङा मिडियाम आरो मिक्स उदैयाव एरै थांनो दां थाइजौ खाजिखौना
이 गरमाव दंफां सायाव बांसिन मानसिजों जाबासो मोजां नाङो आरो 이 न' सिङावनो उपाय गैयाना सानैनि मानसि सोर खोलोङो